दिनैहाय रबिराम नार्जारि सारा नमिनेसन लाइभ थायगोन लोगोफोर जागायबाय लोगो स्टार्ट जादोंबाय अलरेडि जमा जानानै सेरफांगुरियाव जमा जाबाय सेरफांगुरिनिफ्राय दा जोङो स्टार्टिं खालामखाबाय अलरेडि सेरफांगुरि जानानै ओरै रामफल आफ्ला हिमाहारि ग्रिन फिल्डआव जमा जागोन ग्रिन फिल्डनिफ्राय डाइरेक्ट डिसि अफिसाव थांगोन लोगोफोर जायफोरा गोसो गुदुं जइन जादो जागायबाय लोगोफोर खारजेनबाय नै